LP ME एपइन्टमेन्टखौ जोङो 25 निफ्राय 30 जुलाइनि गेजेराव होनो नाजादों जेबो जुदि उसुबिदा जायाबा जोङो मैक्सिमाम 30 जुलाइनि गेजेराव LP आरो UP नि जिखिनि 1000 पोस्ट बेखौ जोङो एपइन्टमेन्ट होगोन बिथांमोननि सायावबो समफोर जोङो मिटिं लिंदो निउसनि सायावबो मोनसे थांखि लागोन मुंख्लंफोरनि थाखाय मुंख्लं नखरनि थाखाय बेनो जे NDP नि भेरिफाइड लिस्टआव जेसेबां मुंख्लं नखर दङमोन बिथांमोननो अनसुंथाइखौ होजोबनाय जाबाय आनभेरिफाइड लिस्टखौ जों नेदों आरो भेरिफाइड जाबा होबावगोन एबसु आरो BLT नि एबसुनि 1987 मायथाइनि माखासे मुंख्लं नखरफोर दङ जाय अनसुंथाइ मोनाखै BLT नि 1996 मायथाइनिफ्राय गोबां मुंख्लं नखर दङ जायफोर मोनाखै जोङो थांनाय 12 जुनाव एबसुनि 360 आरो BLT नि 91 मुंख्लंफोरनो जोङो अनसुंथाइ होदों बाखि थालांनाय प्राय 17 जौनिख्रुइ बांसिन बेखौ फैगौ 15 आगस्तनि गेजेराव जों होनो नाजादों जाहाथे मुंख्लंफोरा 1987 निफ्राय 88, 89, 90 गोबां सम नेनो गोनां जाबाय बा बिथांमोननो मान होनो हायाखै दा बेखौ जों देग्लाय बोसोराव फिनिश खालामनो सानदों बिनि उनाव मोनसे बाथ्रा फोसावनो सानदों फैगौ 10 बोसोराव जेसेबां साख्रि ओंखारगोन बेवहाय मुंख्लं नखरफोरनि थाखाय 3% 3% रिजार्भ खालामनाय जागोन जाहाथे मुंख्लं नखरफोरा बे साख्रिफोराव साफा सानै हाबलांबाय थानो हायो